खनसेल' नङा खननैल' नङा खनथाम नङा बहुत बार दावराव जाबाय बियो होमबा बै समनिफ्रायनो जुदि मोजां मोनब्ला आं गैयै समावबो मानो बेबायदि बदनाम जाबाय थायामोन बेलाय मानो समाजाव आवाथि सावहोजाया बेलाय मानो मिटिं खालामजाया बेलाय बे बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिजोबा मानो थाखाय बेखौ जोङो नायखादोंसो आखुखौ गारगोन ना गारा होननानै नाथाय बे आखुखौ मोनसेबो गारनो हायाखै नोंबा सोर हौवाजों अबे हटेलाव थाहैदों अबे रुमाव थादों जों बेखौ मुम्बाइआव नोंखौ नुदों मुम्बाइआव मा खालामाखै नोङो फैसा खामायनाया डान्स लानानैसो फैसा खामायबाय आरोखि डान्स मोसानानैसो फैसा खामायो आरोखि थारमाने नोंना डान्स मोसानानैसो फैसा मोनो आरोखि सिखोमोन गोरोन्थिया सोरनि आदा गोरोन्थिया सोरनि होनना बुंदों आं मा बुंनो गुबुननि लाइफ गुबुननि संसार जानायखौ लोगोफोर बिथांमोन आं बुंनो सानो मोननैसो बाथ्रा कनजिताया दोंहैयो बेलेग मुम्बाइ दिल्लीयाव आरो बिनि हासबेन्डआबो दोङो बेलेगाव माने खस्थ' मावनानै जागासिनो आरोना बिथांमोनहाबो गोरोन्थि नङा मानो होनब्ला बिसोरो खुद रायजो राजाफोरा गोरोन्थि नङा बिसोर हौवा हिन्जाव सानैजों गोरोन्थि सासेखौ दाय होनाङा सानैखौबो दाय होनांगौ बिसोरहा गथ' सानै दोङो नंगौना नङा रायजो राजाफोर गथ' सानै दोङो बिसोरहा हौवासा दा बिमायाबो थाहैयो दाबसे जायगायाव बिफायाबो थाहैयो दाबसे जायगायाव अब्ला बे गथ'फोरखौ सोर नायगोन खुद बिबै बिबौनि न'आव दोनदोबो जानांगौ अब्लाबो बिमा बिफा अननाय बायदि रावबो जाया आरो बिमा बिफानि अननायफोर बायदि रावबो मोना दै लोगोफोर बेनिखायनो आं बुंदों फिसा दोङो कनजिता मृदुलनि बेफोरल' खोथाल' नङा जों गोबां मिडियानि गेजेरजों नुखाबाय थायो सोरबा गथ' गारना खारनाय सोरबा हौवा सोरजोंबा गथ' गोनांजों खारसनहैनाय हिनजावफोरा सोरबा गदाय लाना फैनाय बेफोर मा जों बर'नि समाजाव जों बेफोरखौ मा नुबाय थायो लोगोफोर खनले जाफ्लेबाय थानाय जाथायखौ जोङो नुनानै बिराद बोरैबा मोनो दानि जुगाव जोङो बा क'क्राझार चिरांफोरावबो जोङो दा जों खोनाबाय थादों मा जाथाया बे गथ' स्कुलनि सानै गथ'खौ बुथारनानै मा खालामना दोननो बेफोरखौथ' खोनाखादों दा बेफोरबायदि जाथायखौ जों खोनाबाय थायोब्ला बिराद दुखु मोनो आरो बिराद गिनाय फैयो दा हौवा हिन्जाव खारनायाथ' बेलेग बाथ्रा बेफोरथ' लासि सिंनि खोथासो नंगौ नङा रायजो राजाफोरानो बुङोनो कनजिता लाङाखै बा खनसे मिटिं लिंखांबाय दै कनजितानि मिटिं लिंखांबाय बे मिटिङा मानि थाखाय जादोंमोन कनजिताया माने ड्रेसफोरखौ जानला मानला खालामनाय दख'नाफोरखौ माबा बोलानानै भिडिअ बानायोमोन बेनि थाखाय बेखौ मिटिं लिंदोंमोन रायजो राजाफोरा ओमफ्राय खुद बियो मोजां जादोंमोन आरोना थिग जादोंमोन रायजो राजाफोरा थिग खालामदोंमोन दा बिसोरजों हौवा हिन्जाव खानदों मोजाङै संसार जाबाय जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन मोजां भिडिअ लाबोदोंमोन दा बिसोरना भेजाल जाना दोङो मा हौवा हिन्जाव सानैजों नायलायनो हाया हौवा हिन्जाव सानैजों एगेन्स्ट रायजो राजाफोरा बुंदोंनो नोंसोर जुदि बेयाव रायजो संसार जानायाव जुदि राजि गैलाबा नोंसोर सानैजों गारलायदो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना फाथैलाय बिसिदो दा गावनि हौवायाबो जेबो माबायाखै लोगोफोर मानो होनबा बियो खस्थ' गावनि थैखौ दै मावना जागासिनो दै कनजितानि हासबेन्डआबो बिराद खस्थ' मावना जागासिनो बेखौबो हामा होनना बुङा जोङो आरो कनजिताखौबो जों हामा होननानै बुङा मानो होनबा बिबो मावदों अब्ला सानैबो जों खस्थ' मावदों सानैजों गोरोबलायनानै जानांगौ ना एसे बुजिलायनांगौ गथ' सानै दोङो नोंसोर बोराय बुरैनि लेस्टआव हाबबाय लोगोफोर कनजिता आरो बिथांखौ आं बुंनाय जादों मृदुल ब्रादारखौ बुंनाय जादों आङो नोंसोरो बोराय बुरैनि लेस्टआव हाबबाय दा गथ'फोरखौ बोरै फोरोंगोन गथ'फोरखौ बोरै जाहोगोन बैखौसो टेनसन खालामनांगौ मिडियानि गेजेरजों सानैजों नांलाय खमलाय हौवा हिन्जाव गारलायबाय माबाबाय बेफोरबायदि जों खोनाबाय थायो आरोना आंखौ मानसिफोरा बुंदोंमोन सानैसोफोरा आदा कनजितानि भिडिअ लाबो कनजितानि भिडिअ लाबो आंना बिनो बुंनाया आं गोरोबहोनोसो लुगैयो आरोना लोगोफोर रावनि न'खरखौबो आं सेफायनो लुगैयो आं गोरोबहोना थानोसो लुगैयो आंनि बाथ्रा कनजिता आरो मृदुल ब्रादार सानैजों मोजाङै गोरोबलायना संसार जाफिननायबानो मोजां जागौमोन आं बेफोरबायदि सानो आरोना आरो बे नोंसोरनिसो खोथासै नोंसोर गोरोबनो हायो हाया नोंसोरनि खोथासै जों बुंनाबो नोंसोरो जुदि मानियाब्ला जोंथ' जेबो खालामनो हाया बेकग्राउन्डनि मानसियाथ' जेबो खालामनो हाया जुदि गावनो खुद मोजाङै बुजिनो रोङाबा नंगौना नङा लोगोफोर दा बिनि हौवाया हासबेन्ड थरगना मा बाथ्रा बुंखो जों भिडिअनि गेजेरजों दान्दिसे नायग्रोना लानि दै लोगोफोर ओमफ्राय कनजितानिखौबो नोंथांमोना नायग्रोनानै ला बिसोर दोङो बेलेगाव कनजिताया दोङो बेलेगाव हौवाया दोङो बेलेगाव नायग्रोना ला आरो गोबां मानसिया बुंदों कनजिताया न'आव फैफिनबाय नामा होननानै कनजिताया न'आव फैफिनाखै लोगोफोर कम्पानियाव मा देन सेन्स नुलाबायदों आरोना बे सासे गथ'नि बिमा जाबाय बेफोरबायदि देखायनायाव बिना जाद्रायासै खोमा आंनिबा दे आरोना मा बुंबावनो गुबुननि लाइफखौ मुलि फानना जानायाव मोजां मोनदों मानो होनबा मानसिया माबा मोनसे मावना जायोब्ला रावखौबो रायनो नाङा बा मुगैनो नाङा दै लोगोफोर माबा मोनसे गावनि सुबिदाखौ मावना जादों मुलि फाननायावबो कनजिताखौ बिराद रायदों मानसिफोरा आं गाज्रि मोनदों माबा मोनसे मावना जादों आरो सापर्टसो होनांगौ मानसिखौ बेफोरबायदि रायनाङा ना सापर्टसो होनांगौ माबा मोनसे मावना जादों थरगना माबा मोनसे मुलि फानना जादों माबादों रायनो नाङा सापर्टसो होनांगौ बर' फिसाया बेफोरबायदि मावना जादों भेरि गुड ओरैबायदि बुङो मा माने बेखौ डाउनाव खोलैयो आरोना
एकदम दिमागखौ गरम खालामो माने मावना जानायावबो मेगन देरो मानसिफोरा सोरबा बिल्डिं न' लुबाबो मेगन देरो अब्ला मा खालामना जागोन मानसिफोरा बेफोरबायदि मेगन देरलायनाय थायोबा लोगोफोर दे आं बारा बाथ्रा बुंला भिडिअखौ नायग्रोना ला थरगना मा बाथ्रा बुंदो सोरनि गोरोन्थि दा गोरोन्थिखौ आं सानैनिखौबो नुयो कनजिता आरो बिथांनि हासबेन्डनिखौबो नुयो नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर तो बयनिसिमबो गिबियावनो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना फोरमायहरदो तो थैंक यू सो मच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा गासिखौबो फिन खेब बरायहरबाय मोजाङै थाब्लानो जाबाय गासिबो क'क्राझार चिरांफोर बिराद गिथावना गिथावना खोनागासिनो जाथायफोरखौ बे भिडिअखौ नायग्रोना ला लोगोफोर शेयार खालामना हो लाइक खालामना हो गोदानबा मोनसे साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय अके दे नायग्रोनानै ला खोनासंलायदो नैबे बिथां प्रकाश नार्जारिया आंनि बागै मा बुंदों खोनासंलायदो आरोखि गुड मर्निं लोगोफोर जायफ्रा आंनि फलोवार्स नोंथांमोननिसिम आङो फंनैसो मेसेज हरनो सानदों नोंथांमोना नै ओरैहाय सावगारिखौ नायलाय बेयावहाय कनजितानि बिसाय थग्रोना माखासे ससियेल मिडियायावहाय बायदिसिना बुंनायनि स्टेटमेन्ट लाजानाय जोङो नुनो मोनदों भिडिअखौ ससे खोनासंग्रो नोंथांमोना बिनि उनावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों बेबो भुल मावबाय आंबो भुल मावबाय दा ओंखायनो सानै रायजो कमर्स हरलायबाय नोंबो सरि आंबो सरि नङा होमबा जा भिडिअ दं बेफोर डिलिट जाखागोन बेखौ मा बुंदोंमोन नोङो नानिखौ फेसबुकाव बुंनाया बेनि मेन खोथाया माने फार्स्ट टाइम आं जेब्लानाखि बे नानिनावहाय आङो सोंहरदोंमोन गुड इभिनिं लोगोफोर आं गिबियावनो बयखौबो खुलुमहरनाय थाहैबाय दायोसो एसे सिगां आरोखि बिथां प्रकाश नार्जारिया माने आंनि बागै फंनैसो बिबुंथि होदों आरोखि बियो माने जोङो दाख्लैहाय मोनायावहाय हरनि 2-3 टाइमावहाय मा होनो जोङो बे सासे गथ' ट्विंकल होननायमोनजोंहाय माने एसे सावरायदोंमोन आरोखि माने मा सावरायनांगौ मा जादों होननानै बेखौ जों सावरायलायदोंमोन दा बे बिथाङा नोंथांमोना खोनाखाबायानो जानांगौ सोरबा बे बिथाङा आंनि बागै मा होनदों आरोखि बेथ' गुदुं गुसु जेबो मोनथिया दा डिसकासन मा होनो बिदिखौहाय माबा लानाय आरोखि बेखौहाय जाय बिथांमोना जोंखौहाय लेंहरनानै आंखौ दा 100% थगायनानैसो लेंलांदों ओरैबायदि बुंदों आं बे बाथ्राखौबो खोन्थाहरनोसै दिनैहाय नोंसोरनो सैथोथा बाथ्राखौहाय आंखौ मैदोमा कल खालामदों मैदोमा कल खालामनानै लेंहरदों आं थाग्रा रुम खाथियाव फैदों बे मा होननानै लेंहरदों बे माने फैजा सानजोंहाय जौ लोंनोसै एसे लोंदिनि आंनाव फैसाबो गैखाया एसे होननानै ओमफ्राय आंबो लोगो हिसाबै बेजों थांबाय ओंखारबाय रुमनिफ्राय ओंखारबाय लख्राया मेन सारियालियावहाय आरोखि अभारब्रिज गाहायावहाय ओंखारनायनि फराया मैदोमा आंखौ गारियाव थिखांनानै लानानै ब्लड थांबाय आरोखि बे माने जे जायगा आंखौ लांदों बेवहाय बै सिख्ला नैबे ट्विंकला अलरेडि बैसोरजों दं आरोखि माने मैदोमोना बिसोरो साब्रै आरोखि बिसोरो साब्रैयावहाय आंथ' सिनाया जाहैबाय मैदोमखौल' सिनायो आङो ओमफ्राय बे गथ' ट्विंकलखौ सिनायो मा होनबावनो नोंथांमोना नुखादों ओमफ्राय दा जे जायगायाव आंनि साननायावबा बिसोरो एसे बुजिनांगौमोन नोंसोरो जुदि जोंखौ समाधान खालामनानै होथारनोब्ला मोजाङै सानफ्राव खालामलाय आरो आं बुंदोंमोन एथ' हराव माबाया नांगौबा गाबोन सानाव आराम रायलायलायगोन होननानै अनेक मानसिफोर लेंहरगोन नोंसोर साब्रैजोंलाय मा हानो दा जाय मानसिया आंखौ डिसकास खालामदों माने स्टेटमेन्ट लाहोदों दा बे बिथांमोना सासेबो महरबो नुजाखायाखै आरोखि होमबा सोरमोन मानो होनबा महर नुजानो लाजिदों आरोखि बिसोरो मा मावो बिसोरो मा मावा रावबोथ' सिनाया माने गावसिनि सिनायथिखौ होनो लाजिदों आरोखि बिसोरो माने हारि फोसाबग्रा ना फोसाबै आंथ' बेखौ बुंनो हाला ओमफ्राय दा बे बाथ्राखौ लानानैनो नैबे प्रकाश नार्जारि बिथाङा आंनि बागै कयेकथा बुंदों आरोखि माने गामि ओनसोलनि मानसिफ्रा गामिनि मानसिया साजा होनांगौ होननानै साजाखौ होनो हायो नोंथाङा जोंनि गामिनि फारसे माबाखौ मिथिया आंनि हिन्जावनि आंनि गामि न'आवहाय मा जादों मा जायाखै नोंथाङा जेबो मिथिया बाव आंसो मिथिगौ नों जेबो मिथिया आं बुंनायखौ गाज्रि दामोन बिथाङा बुंनांगौ बायध'थाबो जाबाय दिनैहाय माने बयबोथ' नोंसोरो आंखौ गाज्रि होननानै बुङो गाज्रिया सोर गाज्रि सोर मोजां बेखौ नोंथांमोना जेबो मिथिया आंसो मिथिगौ आङो बेजों आजले 17 इयार्स जाबाय जों हाबा जानाया 16 बोसोर जाबाय हाबा जानाया 16 बोसोरनि गेजेरावहाय बे आंजों फार्स्ट टाइम बियो नैबे 5 बोसोरसोआनो बियो बिराद इलिगेल खामानि मावगासिनो दंखायो मथा मथि 5-6 बोसोरसोआनो आंसो मिथिगौ बेखौ खनसेल' नङा खननैल' नङा खनथाम नङा बहुतबार दावराव जाबाय बियो होमबा बै समनिफ्रायनो जुदि मोजां मोनब्ला आं गैयै समावबो मानो बेबायदि बदनाम जाबाय थायामोन बेलाय मानो
समाजाव आवाथि सावहोजाया बेलाय मानो मिटिं खालामजाया बेलाय बे बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिजोबा मानो थाखाय बेखौ जोङो नायखादोंसो आखुखौ गारगोन ना गारा होननानै नाथाय बे आखुखौ मोनसेबो गारनो हायाखै रासिननिफ्राय रासिन बारानिफ्राय बारासिनसो जाबाय थादों आङो सब समाय नोंथांमोना आंखौ नुखायो आं बाहेरायावसो थायो होननानै आङो जेब्ला बाहेरायाव थायो बेयो होनबा न'आव थाया गथ'फोरखौ न'आव मालायनाव दोननानै गावहा आड्डा मारिहैयो एखमबा भुटान नै एखमबा गुवाहाटि नै एखमबा बङाइगाव नै बिदियाव थाङोमोन बियो बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोनहा जेबो मिथिया लासैनो बारायलांबाय बियो नै दा नोंथांमोना नुनो मोनबायानोबो ओंखायनो गोजौ गाहायखौ गासिखौबो सानजोबनानैसो भिडिअफोरखौ लाबोनांगौ माबानांगौ आरोखि बेनो आरोखि आंना दिनै बुंनायफ्रा